Hello guys, नोंथांमोना नायबाय दं आंनि निजोम ब्रह्म YouTube चेनेल जायफोरा भिडिअ बानायो आरो भिडिअनि बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनो सानो आरो भिडिअनि बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनो हायाखै एबा भिडिअनि बेकग्राउन्डआव बायदि जायगानिफ्राय बायदि पिक्चार एबा जेरैबायदि बलिउड जलिउड आरो बायदिसिना जेनेबा फिल्म इन्डास्ट्रि बेफोरबो बाहायो बेफोरबायदि ग्रीन स्क्रीन आरो जायफोर YouTube चेनेल दङ फिसा YouTube चेनेल गेदेर फिसा YouTube चेनेल आरो बिथांमोनाबो जुदि गावनि भिडिअनि बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनो सानो बिथांमोननि थाखायनो लाबोजानाय आंनि नैबे भिडिअनि बेकग्राउन्डखौ जेब्ला चेन्ज खालामनो सानो अब्ला नोंथांमोना मोनसे एप्सनि गोनांथि जायो भिडिअ एडिटिं एप्स आरो बे एप्सआनो जाबाय kine-master बे kine-master एप्सखौ नोंसा बान्डल भार्जन आरो टप भार्जन नंगौ आरो नोंथाङा जेब्ला भिडिअखौ एडिटिं खालामगोन अब्ला kine-master होननाय जिंथि लिरना फैयो बे टप भार्जन नङा आरो जाय टप भार्जन बान्डल भार्जन नंगौ बे जिंथिं जाय लिरनायफोरा आरो बे टप भार्जनखौ नोंसा इनस्टल खालामनो थाखाय नोंथाङा आंनि डिसक्रिप्शनाव लिंकआ होनाय दङ आरो बेनिफ्राय नोंसा इनस्टल खालामनानै लाबानो जाबाय आं आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम जेसेबां शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ बुना हो फैनो गोनां जेन भिडिअफोरनि नटिफिकेशनखौ नोंथांमोना थाब मोननो हायो भिडिअखौ जागायनाय सिगांनो नोंथांमोना आंनि मबाइल स्क्रिनसिम थांनांगोन ओंखायनो बांद्राय गोबाव खालामालासिनो लेट्स गो एन्ड स्टार्ट नोंथाङा गावनि मबाइल स्क्रिनसिम फैनायनि सिगांनो नोंथाङा ग्रीन स्क्रिननि भिडिअखौ बानायग्रोना लानांगोन जेरैबायदि उनथिं ग्रीन स्क्रिन सोंनानै नोंथाङा भिडिअखौ बानायग्रोना लानांगोन बानायनायनि उनाव नोंथाङा गावनि मबाइल स्क्रिनाव फैबानो जाबाय आरो मबाइल स्क्रिनाव फैनानै नोंथाङा गावनि मबाइल डाटाखौ अन खालामनानै होबानो जाबाय होनायनि उनाव नोंथाङा प्ले स्ट'राव थांनायनि उनाव नोंथाङा kine-master एप्सखौ इनस्टल खालामनानै ला नङाब्ला डिसक्रिप्शनाव लिंकआ होनाय दङ बान्डल भार्जननि बे भार्जनखौ नोंथाङा भिडिअनि लिंकआव थांनाबो नोंथाङा डाउनलड एबा इनस्टल खालामना लानो हायो बेराफारसेथिं kine-master एप्सआ आंनियाव डाउनलड खालामनाय एबा इनस्टल खालामनाय दंखायो बेनिखायनो आङो थोंजोङै kine-master एप्सआव आं थोंजोङै हाबैबाय बेनि उनाव बेफोरबायदि पेज खुलिनाय नुनो मोनगोन आरो बेफोरबायदि पेजनि दाजाबनाय सावगारियाव क्लिक खालामनानै होनायनि उनाव बेफोरबायदि पेज नुनो मोनगोन आरो बेफोरबायदि पेजनि एम्पटी प्रजेक्ट होननाय दुलुर सिनाव एबा सावगारियाव क्लिक खालामनानै होनांगोन क्लिक खालामनायनि उनाव बेफोरबायदि लेयार नुनो मोनगोन आरो बेफोरबायदि लेयारनि मीडिया ब्राउजार जाय ब्राउजाराव नोंथाङा गावनि बेकग्राउन्डखौ सिलेक्ट खालामना लानांगोन जाय बेकग्राउन्डखौ नोंथाङा भिडिअ लगायगोन बे बेकग्राउन्डखौ नोंथाङा बेयावनो सिलेक्ट खालामना लानांगोन बेनिखायनो मीडिया ब्राउजाराव आं थांनायनि उनाव आं मोनसे बेकग्राउन्ड सिलेक्ट खालामनानै लाबाय सिलेक्ट खालामनायनि उनाव आं जाय भिडिअनि बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामगोन आं बे भिडिअखौ बेयाव इनपुट खालाम बेनिखायनो आं लेयाराव थांनानै आं भिडिअ थांनायनि उनाव आं गावनि गोसो बायदि जाय भिडिअखौ बेकग्राउन्ड चेन्ज खालामगोन बे भिडिअखौ आङो बेसिम लानानै फैनाय जाबाय लाना फैनायनि उनाव भिडिअनि गासैबो बाहागोखौथ' आङो बेकग्राउन्ड चेन्ज खालामा खायसे बाहागोखौल'सो चेन्ज खालामगोन बेनिखायनो जायखिनि बाहागोखौ चेन्ज खालामगोन बेखिनि बाहागोखौ आं लानाय जाबाय आरो नाङि बाहागोफोरखौ काट खालामनानै होनाय जाबाय एबा दाननानै होनाय जाबाय दानस'नाय जाबाय दानिया आं भिडिअखौ इनपुट खालामबाय आरो लोगोसे नाङि बाहागोफोरखौ आं बेनिफ्राय दाननानै एबा दानस'नानै होनाय जाबाय बेनि उनाव ग्रीन स्क्रिनखौ खोमोनो थाखाय आं क्रमा की होननाय अपसनाव थांनायनि उनाव इनेबल खालामनानै होबाय आरो होनायनि उनाव बेखौ एसे बारायनाबाय 34 खालामनाबाय आरो बेखौ एसे बारायनाबाय 60 खालामनाबाय 60 खालामनायनि उनाव आं ग्रीन स्क्रिननि भिडिअखौ एसे गोदोर खालामना होबाय आरो सिङाव बोख्लायनानै होबाय बोख्लायनायनि उनाव आं भिडिअखौ अन खालामनानै मा गोदै नुयो नायबानो जाबाय भिडिअखौ मोजां नुदो बेनि उनाव आङो भिडिअखौ सेभ खालामनो थाखाय सानि बे सिनाव क्लिक खालामनानै भिडिअ बेबायदि फैलायबाय फैनायनि उनाव भिडिअआ बेबायदि फैबाय आरो फैनायनि उनाव बे भिडिअखौ आङो बेयाव
सेभ खालामनाय सेभ भिडिअ गेलारि बेयाव क्लिक खालामनायनि उनाव आंनि गोसो बायदियै आं जेसेबां क्वालिटियाव नांगौ बे क्वालिटियाव आं भिडिअखौ सेभ खालामबाय सेभ खालामनायनि उनाव एक्सपर्ट प्रोजेक्ट जाबाय आरो एक्सपर्ट प्रोजेक्टआ अके जानायनि उनाव नोंथांनि भिडिअआ गेलारियाव सेभ जागोन आरो नोंथाङा गावनि गोसो बायदियै बे भिडिअखौ गावनि WhatsApp एबा नोंथाङा Facebook बायदिसिना बाहागोआव एबा बायदिसिना जायगायाव नोंथाङा शेयार खालामनो हानाय जागोन